हाय लोगोफोर गोजोन फुंबिलि नोंथांमोन बयनिसिमबो हाय लोगोफोर गोजोन फुंबिलि नोंथांमोन बयनिसिमबो मोजां हामलायनाय थाबाय आरो लोगोसेयैनो आंनि सिगाङाव फिन खेबसे बरायनाय बावहरनाय थाबावबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर दिनै सान्दुङा ओरैबायदि दुंदों आरोना बिराद गरम आरो बिनि थाखायनो आं नै दायो बिफां सिङाव जिरायनो फैलायबाय आरोना लोगोफोर आं आरो बे बिफां सिङावनो जिरायबाय थाखायो नालाय बे बिफां सिङावनो जिरायनो फैलायबाय आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ जागायलायनोसै लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो लोगोसे लाइक शेयार आरो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो थुनानै ला जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड होयोबा नोंथांमोननिसिम नटिफिकेसन सहैयो आरोना लोगोफोर थुदो बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जागायनोसै ओमफ्राय दिनै मा ओंख्रि सङो मा जायो मा थायो दिनै नोंथांमोनजों गासैखौबो शेयार खालामलांलायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादोलाय लोगोफोर ओमफ्राय सानजौफुनि संनायनि लाहार फाहार जाबाय आरोना बेहाय दं बोरमा बेबु ओमफ्राय इथिंजा ना दं बोरमा बेबु जायैनिया ना आरोना इथिंजा सनाया गेलेबाय दङ ओमफ्राय नै बेहाय बोरमा बेबुखौ रुनानै लाबाय आरोना रुखांनायनि उनावहाय नैथिंजाय बाबाया साफा खालामहरबाय नै लोगोफोर आं बोरमा बेबु एवनो थाखाय जगार लाबाय आरोना इथिंजा जिरा पाउडार ओमफ्राय चिलि पाउडार ओमफ्राय नैयो सामब्राम गुफुरजों हाइजें देग्लिनाय ओमफ्राय गरम मस्ला आरोना गरम मस्ला माने माबा दंफां बिगुर इलाइसि माबा माबि मिक्स खालामनाय आरोना बेखौ देग्लिनानै लाबाय ओमफ्राय नैथिंजा पियास हरबाय ओमफ्राय फानलु गोथांखौनो लाबाय दखानाव फानलु गोथां दं बाद आङो सान्दुं गोसाखाय थांनो बायनानै फानलु गोथांखौनो होबाय आरोना लोगोफोर जेबो नंलिया बेखौनो होनोसै ओमफ्राय नैथिंजा दङ बोरमा बेबुआ ओमफ्राय नै बेखौ होगोन आरोना आलुखौ एसे होफागोन नै बिथिंजा खुमब्राजों ना ओंख्रि जाहरगासिनो आरोना थाव दुंखांनायनि उनाव आङो पियाज फानलुखौ हरबाय आरोना लोगोफोर हरनानै एसे फ्राय खालामना लाबाय फ्राय खालामनायनि उनाव आङो दहाय देरनानै लानाय मस्ला मस्लिखौ एसे होहरबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिथिंजा थाबावनाय आद्रा बाखिखिनिखौ आङो दायहायो मोननो लागायाव होबावगोन आरोना मानो होनबा मोननो लागायाव होबासो माने कि मोदोमो आरोना अलप जाय सार्ट मोनो इसिङाव थाबाय थानो हाया लोगोफोर मार गरम एसे नैयाव जिरायनो फैथ'लायबाय आं इसोर मालाय जिरायनाय सियाराव नै आसोल माखासे जिरायना दंमोन खारगारबाय मानसिनानै दैफ्रा एसे रानथोंसै दै ओंखारनायफोरा दसे जिरायनोसै दसे जिरायनानै डाइरेक्ट फैनोसै ओमफ्राय बेदराव मोनहांबाथाय नोरसिं बिलाइ होगोन नोरसिं बिलाइया खाथियाव दंखायो आरोना बेबो दं बेयावबो दं दंलाबायो जेरावबो दंलाबायो ओइथिंबो दंलाबायो थेब बेरलाबायबाय लोगोफोर जोंहाना न'नि मानसिफोरा बोरमा जाया आरोना लोगोफोर जोङो साथामल' जायो बिथांमोना साननो हागौ बेखिनिखौ साथामजों जाजोबगोन नामा होननानै जोंहा आनैमोननोबो हरो आरोना ओमफ्राय मादैमोनबो दंफैयो एरगोन दे जायालै केमेरामेन गैया नालाय मबाइलाव कालारखौनो नुवा आलु होखांनायनि उनाव दसे सम एवहरबावनानै इथिंजा दै होनानै खोबहाबना दोनथ'बाय आरोना नोरसिं बिलाइखौ लांनोसै आरोना लोगोफोर एसे गोरलै गोरलैनायनि बांद्राय होआ एसेल' होगोन मोदोमनायनि जागोन बियो बिथिंजा गोदौगासिनो दं आरोना दायो आङो संख्रि हरबाय दहाय आं संख्रि होआखैमोन ओमफ्राय नोरसिं बिलाइखौबो हरबाय नोरसिं बिलाइ होनानै दसे एरहरबाय आरोना एरनानै बारा संनो रोङा दे आङो लोगोफोर बाट संबाय आरोना रोङाबाबो इथिंजा दहाय थाबावनाय मस्ला माखाखौ आं दा होहरबाय आरोना होहरनानै दसे सम दै रानजासिम खोबहाबना दोननोसै ओमफ्राय दै रानबा बोखांसै गोथाव जाखादो लोगोफोर रोंगौथ' आंबो संनो साखिनायबावबायसो आं साखिखांबाय आरोना आं जया रानि लुबै आंहा जालायबाय A few moments later. Hi guys, नै आं दा ओंखाम जाखांनानै बिफां सिङाव जिरायफैफिनलायबाय आरोना ओमफ्राय दसे जिरायखांनानै बाजै लानाव थांनि दाखालि सर्ट भिडिअ लादोंमोन आरोना बे सर्ट मुभिनि डाबिं दङ ओमफ्राय डाबिं हैनि डाबिं नोंथांमोननोबो शेयार खालामो नोंथांमोनहाबो नायलांफाबानो जाबाय आसु नै आरोना दहायो माबा दांलै नै दहायो बोरमा बेबु एवनाया नै हालदै थाव सेरदेरदों गस्ला गुफुर नालाय गुफुर गस्लाया बिदिनो बेखौ गेरेन्टि होनो हाया रजे नोंखौ माबोरै मोनगोन बेखौल' सानो आं माबोला आंखौ लांफैगोन बेखौल' सानसै आं अभी मजा आएगा ना भिड़ो शाबाश बेटा बहुत बढ़िया मुन्ना ओ माय गॉड ओइ गाइसमोन एसे दुंखावना अखा खांनानै नै अखा हासिगोन नामाथाय खोमसि जाबोबाय नै मालाय खानाय खालार होनायखौनो देखायगासिनो मोजां नुदोंबा खोन्थाहर ओमफ्राय आंना मा जाखोबा
गाइसमोन बार मोदाय फैबाय अबे खनानिफ्राय फैदों मिन्थिया मानासनिफ्राय फैखो ना अबेबा बारनायनिफ्राय फैखो ना अबेनिफ्राय फैखो मिथिला ना बोरसि दैमानिफ्राय ना मानासनिफ्राय फैखो मिथिला जै माबाजोब्बाय नै दा बेंहो फुनाय टाइमावनो आयौ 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 अखाबा हाबावबायथ' जायनि खानाय गिरखारलायनाय नै अखाबा हाबावबाय आंगि अखा हादों गरमनि जाल माबानो फैदो बुस्रांनो फैदो अखा हामारबाय नै गाइसमोन नै अखा हामारबाय बारहुंखा बार मोदाय फैदो ओमफ्राय आंहा दुगैनानै खावब्लिब्लि जाना फैदों मोजांबाय फोनाङोलाय दायो अखा गारखांनायनि उनाव लाफिनलायबाय आरोना आंखौ ने माने खोमाथिया होलायनानै खोनासंदोंमोन आङो रायलायबाय दं दे खोनायाखैमोन ना आङो साननैसो उनाव गोदान सर्ट भिडिअ नुलायसिगोन आरोना बाजैनि चेनेलाव लोगोफोर नोंथांमोनाबो नायबानो जाबाय मौसुमि गयारि इउटुब चेनेलाव आरोना लोगोफोर सोरथो दंबावो आहालाय माथो राहा दंबावो आहालाय मोन्दोंमोन आफा ओंख्रिसो गैया क्या बोला तूने